मोजां मोनजायाथ' बिसोरो खिबाव एम्फौ दैना थैगोन। सरखार गोदान जाबाय होननाया बेनो हा मोनगोन होननाया। रायजोफोर बयखौबो गोथार गोसोजों खुलुमहरबाय। आङो दिनै भिडिअ ओंखारनानै फैलायबाय रायजोफोर। देहाया माने दासान्दि फुरा माने दुरबल जानानै दं, गगा मोनदों, गुजुदों, लोमजादों, बिराद माने प्रब्लेम जानानै दं। ओंखायनो माने रानिं भिडिअ हगारनो हायाखै। अब्लाबो माने आङो दा माने ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअआ भाइराल जानानै दङ। बे भिडिअनि सोमोन्दैनो आङो नोंथांमोनजों दसे सम रायज्लायनो होननानै भिडिअआव ओंखारनानै फैनाय जाहैबाय। रायजोफोर भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा थाबाय। आरो भिडिअआव थांनायनि सिगां जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानबा रायजोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय दाबाव नायना ओरैनो दागालां। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां, लोगोसे शेयार खालाम, कमेन्ट खालाम। कमेन्ट खालामनायाव प्रब्लेम गैया रायजोफोर, नोंथांमोना गोसोबायदि कमेन्ट खालामनो हागोन। नोंथांमोना रिप्लाइ होजाथाव कमेन्टब्ला आङो रिप्लाइ होनो हागोन। रायजोफोर भिडिअआव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो दसे सम जे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांग्रो आरो बुजि, अब्लानो नोंथांमोनहा मिथिगोन जाथाया मा। रायजोफोर भिडिअखौ नायलांदो, आं गोबाव खालामलिया। आरो दंफांफ्रालाय जों गावसिनि फरेस्टफोरानो फानफानै जायो। ओमफ्राय बेखौ जोंखौ दानफायनो होननानै जोंखौ नाफायो। जों बिफांखौ दानफायाखै, खिन्थु फरेस्टारफ्रानो फानफानै जायो, घुस जायो। फेरेंगा साराबो मानसि सासे, अब्ला जोंखौ माबोरै बिमा बिफा गैजायै बायदि दाउ अमा बायदि बानायखो? जों मानसि नङामोन नामा? बर' हारिखौ नायगोन, जों नायगोन होनदोंमोन। नाथाय मिनिस्टार जानानै जोंखौ नायनो जेथे दाउ अमा बायदि बानायबाय। मोजां मोनजायाथ' बिसोरो खिबाव एम्फौ दैना थैगोन। सरखार गोदान जाबाय होननाया बेनो हा मोनगोन होननाया। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै दुखु मोनदों ना मोनाखै बेखौ आं मिथिया रायजोफोर। नाथाय भिडिअखौ नुनानै आङो बिराद दुखु मोनदों। ससियेल मिडियायाव बे बुस्थुआ भाइराल जागासिनो दं, जे हादान होनाय। गुबुन जायगायाव नङा, बेयो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो जे मोनसे सनापुर होननाय जायगा दं, बेवहाय माने बर' जाथिफोरखौ हा गैयैयाव हादान सिफायनानै थानायाव बेबायदिनो माने अनायस्था, मा होनो बिदिखौ, दुखुनांथाव हाबा, दुखुनांथाव जे खामानि मावनानै होदों। गुबुन सरकारा नङा, बेबो जोंनिनो बर' जाथिनिनो। जाय मानसिफ्रा हादान होजादों बे मानसिफ्रानो माने बिथांमोनखौ भट होनानै देरहाहोनानै माने बिटिआरनि चिफ बानायदों। जे गावखौ नायनो थाखाय, गावसोरखौ दैदेननो थाखायनो बे मानसिखौ माने गिदिर मानसि बानायहरदों। जाय मानसिखौ दिनै बर' जाम्बा जाम्बिफ्रानो भट होनानै देरहाहोनानै गिदिर मानसि बानायहरहोबाय, गिदिर मानसि बानायनानै दोनहरबाय, जे गावनि हारिखौ, गावनि जाथिखौ नायनो थाखाय, दैदेननो थाखाय। दिनै बे मानसियानो माने ओरैबायदि नासयबाय जे बर' बिमाफोरखौ, बर' बिमा बिफाफोरखौ। दिनै बिनि गोसोआव, बिनि बिखायाव गाबदोंना गाबाखै बेथ' गावनिसो बाथ्रा। नाथाय आङो मोनसेल' बाथ्राखौ दुखु मोनदों। फारसेथिं नायोब्ला दा राजनितिकआव ओरैबायदि माने हांगामा जोंफ्रुलायनाय जागासिनो दं, अर जोंब्लावलायगासिनो दं। ओरै बिपिएफ थाबाय, ओरै इउपिपिएल थाबाय। बे खामानिखौ मानो बे समावहाय मावनानै लाखो बिसोरो, आं बेखौसो सिन्था खालामदों। बे खामानिखौ मानो बे समाव मावनानै लाखो? बेथ' ओरैबायदि माने माइनास पइन्ट जाबाय बियो, जे रुलिं सरकारनि थाखाय बुंनो थाङोब्ला। दिनै आङो सिन्था खालामनानै नुहरदों, जाय मानसिया दिनै हादान न' सावजाबाय, गावसिनि हाखौ माने थाहोआ होननानै सरकारजों होजाबाय, दिनै जानाय लोंनाय, थानाय, उन्दुनाय माने दुखुनांथाव
अबस्थायाव जे खालामनानै गालांबाय बे मानसिफ्राखि जे बे रुलिं सरखारनो भटखौ होथारगोन होनलाय आंथ' बेखौ नुहुराखै रायजोफोर नोंथांमोनहा सिन्था खालामनानै नाय आरो बुंनो थाङोब्ला माने अनेक जे बिनिफ्राय देरसिन दुखु आरो माने गैबावलिया दिनै नोंथांमोनहा मिथिगौ आङो दहायनो बुंलांखाबाय जे बर'आ माने एसे एनै रोंब्लाथाय माने दानि जोंनि बे काउन्सिल एरियायाव आरो बर'आ माने एसे एनै रोंब्लाथाय जे गावखौनो माने गावखौनो माने भिआइपि जायगायाव दोननानै लानो नाङा जों बर'आनो माने जाय मानसिया गोरों बे मानसिखौ माने भिआइपियाव दोननानै लायो मानो जोंनि बर'आव गोरोङा खम दिनै बर' बिमाफोरनो बर' बिफाफोरनो दिनै जों जाम्बा जाम्बि बर'फोरनो जोंनो माने एसेग्राब बेफोरबायदि अनसायनायखौ जोंनो नाङा जास्ट जोंनो माने मावनानै जालांनो जोंहा फ्रि जाथों जोंनि देशखौ नायग्राफोर दिनै गावनि जायगायावनो थानानै गावनिनो हायाव थानानै बर'आनो बर'खौ जुदि बिदि नासयनांगौब्ला अब्ला गुबुन जाथिनि थाखाय बे मोनसे एडभान्टेज माने गुबुन जाथिया ओरैबायदि माने बेफोरबायदि जाथायखौ नुयोब्ला इन्जय खालामगोन पिकनिक जागोन जौ लोंगोन नाना बाना माने बर'आ बेबायदि जानायनि जाहोनाव आरो दिनै बेनि खेथ्रखौ सोर खालामखो मा खालामखो थ' रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ ससेब्लाबो नुबाय अब्ला भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा मा नुखो आरो मा बुजिखो आरो मा जाथाय जानानै दं थ' रायजोफोर दिनैहाय गुबुन जायगायाव नङा गुबुन स्टेटआवबो नङा माने गावनि जायगानिफ्राय दस्रा जायगायावबो नङा दिनै आरो गुबुन जाथिबो नङा आरो गुबुन हारिबो नङा जोंनि बर' हारियानो माने बर' जाथियानो बर'खौ नासयनाय ओरैबायदि माने दुखु दिनै सासे बर' बिमानि मेगनाव मोदै जे सासे बर' बिमाया गावनि जायगायावनो थानानै गावनि बर'खौनो गिनो गोनां जाबाय मा जाखो दिनै प्रमद सार बिथाङा बुङो शान्ति आहेसे बबेबा मोनसे प्रग्रामाव थां बबेबा मोनसे कनफारेन्सआव थां बेनि खुगा बिजौआव माने शान्तिया दङ नाथाय शान्ति थासेयावबो दिनै गावनिनो जाथि गावनिनो हारि जे बर' जाथिनिनो गावनिनो बिमा बे मबे अलखदाव दङ आरो मबेबायदि बेसेबा गिदिर जे दुखुआव दङ बे दुखुखौ दिनै सोर होखो सोर गोदाव सोराव खालामखो आरो सोर नासयखो बिथांमोनहा बुंदों जुनार बायदि नासयदों कमेन्ट खालाम रायजोफोर दिनै गुबुन जाथि नङा गुबुन हारि नङा जोंनिनो हारि जोंनिनो जाथि आरो बेबो गुबुन जायगायाव नङा जोंनि जायगायावनो जोंनो जुदि जोंनि जाथिजोंनो जोङो बेफोरबायदि खालामजानांगौब्ला अब्ला बेनिफ्राय देरसिन दुखु दाहा आरो जेराव नागिरबाबो मोननाय नङा नोंथांमोना बुजिखाबाय भिडिअखौ नायनानै माने बेसेबां दुखु जानानै दं जे सासे बर' बिमायानो गावनिनो बिमा जोंनिनो बिमायानो जे गावनि जायगायावनो गावनि न'आवनो माने बुजानो गिनानै नासयजानो गिनानै माने थानो गिबाय मा खालामबावनांगौ दिनै जोंहा माने जोङो बिदेसि मानसिबो नङा जोंहा माने थानो थाखाय जानो थाखाय काउन्सिल दङ जोङो बे काउन्सिलावनो जोङो थानानै माने गावनि कालचार गावनि रोंगौथि माने गावनि पावारखौ जोङो देखायनो हायो बेनि थाखाय जोंहा जे काउन्सिल दं दिनै बे बर' बिमाया काउन्सिलनि अनगायै गुबुन जायगायाव नङा नाथाय काउन्सिलावनो जोंनि जायगायावनो जोंनि देशआवनो आरो नासयजानायाबो जोंनि बर'आनो आरो नासयग्रायाबो जोंनि बर'आनो थ' अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बुजिदो दिनै बर'आनो बर'खौ मा खालामनो थांगासिनो दं नोंथांमोनहा मिथिखाबाय राजनितिक समावल' हा होगोन अमुक होगोन हेन होगोन टेन होगोन बेफोरबायदि बाथ्राया माने राजनितिक जे लिडारफोरनि खुगानिफ्राय गयो जोङो बर' जाम्बा जाम्बिया फोथायो बेफोरखौनो माने गोसोआव गोसोनानै लायो भट होयो भट
जोबनानै थांनानै जुदि नों देरहानानै थाङोबा जाय मानसिनिफ्राय नोङो भट लादोंमोन बे मानसिखौनो नायफिना। आरो जोंनो एफाराब माने सरकारनि जोङो अनसुंथाइफोरखौ बा सरकारानो जोंखौ फिदों जों बेखौ साना। जायनि खोथा नङा। आरो हाबा जायोब्ला नोंथांमोनहा मिथिगौ दिनै फिसा फिसौ जायो। फिसा फिसौ जानानै दिनै बिमा बिफानि बाहागाव जों बर' जाथिया मा बेसेबां हा मोनो? हाइस्ट मोनो 2 बिगा 3 बिगा हा मोनो। जुदि जोलै मोनसेयानो जुदि फिरि खुंलांबाय थानांगौबा 2-3 बिगा हायावथ' नोङो संसार जानो हाया। दिनै बेनि थाखायनो गोबां माने हा नागिरनांगौ जायो। गुबुन गुबुन जायगायाव थांनांगौ, हा नागिरनांगौ जायो। हादान दंब्ला हादान गोदानबो सिफायनांगौ गोनां जानानै फैयो। दिनै बेफोरबायदि प्रब्लेमखौ सरकारा मिथिगौ। अब्ला सरकाराबो जुदि बेफोरबायदि हाबा मावोब्ला आरो बेफोरबायदि आयेनखौ जोंनि काउन्सिलाव मानो बेसोरथ' नोङो एसेब्लाबो जोङो बेबायदिखौ होबथानो थाखायनोथ' जोङो सरकारखौ बानायहरदों। बेबायदिखौ जोङो बादा होनो थाखायनो बेबायदिखौ माने दबथायनो थाखायनो आरो बेफोरबायदि सलिउसनखौ माने सल्भ खालामनो जुनैनो जोङो भट होनानै सरकारखौ देरहाहरदों। बेफोरबायदिखौ सल्भ खालामनो नङाब्ला सरकारखौ जोंनो मानो नांगौ? दा बेनो रायजोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मा मोनदों? माबायदि गोसोआव माबायदि मोनदों? नोंथांमोनहा कमेन्ट खालाम। आंथ' जोबोद दुखु मोनदों। थ' लोगोसे रायजोफोर, आंनि माने देहाया थिग गैया। अब्लाबो आङो बे गुसुं भिडिअखौ नोंथांमोननि जुनै शेयार खालामबाय। नोंथांमोनहा जोबजासे नायबाय होननानै आङो आसा थाबाय। थ' लोगोफोर, आङो फार्स्टआव बुंखादोंमोन नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामना गालां। लोगोसे लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। हाजासे नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालाम जेन' बे भिडिअनि दुवारैनो गासै बर' रायजो राजाफोरनि माने दुख सुखआ सलिउसन जानाय बायदि। थ' आङो बेखौनो खावलायबाय रायजोफोर। थ' गोजोननाय थाबाय जोबजासे नायनायनि थाखाय। गुसुं भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय। थेंक इउ। बाय बाय।